खुलुमबाय हारिमु जितु जोङो दायो खोनाबाय थादों ससियेल मिडियायाव जितु रन्जन दैमारि सारनि जितु जे सेसन कर्टनि जि हियारिं दंमोन दिनै बे मोनसे सेसन कर्टआ जि सारखौ जेबो दाय गैया होननानै फोसावबाय बे बाथ्राया बेसेबां सैथो? आंनिफ्रायबो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरग्रोबाय। दिनै जे अनारेबल सेसन कर्टआ जि जाजमेन्ट फोसावदों बेयो सैथो आरो बे केसआ थांनाय 2013निफ्रायनो हियारिं सोलिगासिनो दङमोन। जोंनि एडभकेट मानगोनां मानास सर'निया बिथांनि नाजानायावनो खारथाय होबोदोंमोन आरो दिनैनि तारिखआवहा अनारेबल सेसन कर्टआ मोनसे जाजमेन्टखौ फोसावबाय आरो बे जाजमेन्टआव जोङो गोबां खुसि जे रन्जन दैमारि सारखौ दाय गैया होननानै फोसावनायाव जोङो खुसि। दा बेनि नेक्स्ट स्टेपआ मा जागोन दायो जितु सारा दायो फैनायनि उदां अख्राङाव फैनायनि लामायाव दं नामा? रायजो राजाफ्रा बेखौनो लानानै एसे गोनो गोथो जादों। जोंबो गोबां रिसिभ खालामख'नो हायि फन एटेम्प खालामगासिनो दङ। सारनि दायो जेलाव थानाया जाबाय सिबिआइ केस आरो सिबिआइ केसआ प्रथमाव लवार कर्ट एबा फार्स्ट ट्रेक कर्टआ बेखौ लाइफ सेन्टेन्स फोसावदों। बिनि उनाव जों आरो बेखौ हाइ कर्टआव चेलेन्ज खालामदों। हाइ कर्टआबो थांनाय 1.5 बोसोरनि सिगां आरोबाव लाइफ सेन्टेन्स जाजमेन्टखौ होदों। बेनि उनाव जों जिरायना थायाखै आकबार जोङो सुप्रिम कर्टआव बे केसखौ लांदों। सुप्रिम कर्टआव दायो फाइट खालामगासिनो दङ। दा सारनि जेलाव थानायनि केसआ जाहैबाय सिबिआइ केस आरो बे सिबिआइ केसआ दिनै सुप्रिम कर्टआवहा सोलिगासिनो दङ आरो जोङो गोबां खेब नाजाबोबाय सुप्रिम कर्टआव बेल केसखौ एडमिट खालामनो नाजानायनि गेजेरजों केसखौ जोङो एडमिट खालामबोनो हादों थांनाय 1 बोसोरनि सिगांनिफ्राय। बेनि उनाव बेल हियारिंनि थाखाय जों एपिल खालामबोदों। मोननै डेट जोङो मोननानै पस्टपन जादों डेटफोरा। बेनि उनाव फैयै फैयै थांनाय 8 मार्चनि सिगां मोनसे डेट फोसावबाय जे नभेम्बरनि 20 तारिखआव रन्जन दैमारि सारनि बेल हियारिंखौ लानाय जागोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा अनारेबल सुप्रिम कर्टनि चिफ जाज धनन्जय यौसान बिथाङा थांनाय 11 तारिखआव सोलाय सोल' जाबाय एबा गोदान चिफ जाजखौ लाबोबाय सन्जीब खान्ना होननाय बिथांखौ सुप्रिम कर्टनि चिफ जाजआव थिसननानै लाबोबाय। दा थांनाय सिगांनि जि चिफ जाज सुप्रिम कर्टनि बिथांनि बानायना गालांनाय रुटिनखौ दानि गोदान चिफ जाज सन्जीब खान्ना बिथाङा सोलाय सोल' खालामबाय। बे सोलाय सोल' खालामनायाव जोंनि केसआ थांनाय 20 तारिखआव बेन्चआव गाखोआसै। बेल हियारिं जानो गोनाङा बेन्चआव गाखोआसै। दा गाखोआसैबा माब्ला गाखोगोन बिनि दिन तारिखखौ जों दिनैसिम मोननो हायाखै। जों जुजिगासिनो दङ। आसा खालामदों थाबैनो जोङो बेल हियारिंखौ सुप्रिम कर्टआव मोनगोन आरो बिनि फिथाइयाबो गोदै जागोनखौ जोङो फोथायनाय लाखिदों। आसा जितु दिनैनि जितु सेसन कर्टआ फोसावनाय जितु रन्जन दैमारिनि जितु सायाव जि फोसावनाय बे फोसावनायखौ लानानै दिनै खोब बर' माहारिनि गेजेरावनो मोनसे गोजोननाय फैदों बे बिथिङाव मा बुंगोन नोंथाङा? नंगौ बे गोजोनथाव आरो बे मोनसे बेबायदि केसआ दङमोन गोबां जेरै दादानि दङमोन बेबो जोबलांबाय बेयाव दाय गैया होननानै फोसावबाय बेबायदिनो फैयै फैयै मोनथाम केस जोबलांबाय नै आरो दायो सेसन कर्टआबो दाय गैया होननानै फोसावबाय। बेयाव खुसि आरो साफ्रोम बर' रायजो राजाफ्रा बेखौनो आसा आरो मिजिं लाखिदों जे रन्जन दैमारि सारजों लोगोसे जेसेबांखिनि जोबथेसालियाव दङ बिथांमोना थाबैनो उदां अख्राङाव फैनायखौ आसा आरो मिजिं लानानै दङ आरो बे रायजो राजानि आसा आरो मिजिङा थाबैनो जाफुंगोन जोंहा मोनसे फोथायनाय दङ। सार नेक्स्ट स्टेपआ मा जागोन जितु नोंथांमोननि बे एक्स एनडिबि वेलफेयार माबानिफ्राय रन्जन दैमारि सारनि सायाव? नेक्स्ट स्टेप बे सुप्रिम कर्टआनो जोंनि मोनसे स्टेप दायो सोलिगासिनो दङ। बिनि जाजमेन्टआ फैनायनि सिगां आरो नेक्स्ट स्टेप बेबायदिहै जोङो सानथ'वाखै। जानांगौ जोङो सुप्रिम कर्टनिफ्रायनो मोजां फिथाइखौ मोनगोन मोजां जाजखौ मोनगोन आरो उदां अख्राङाव फैनो हागोन बेखौ जोङो आखा आरो मिजिं लानानै दिनैसिम नेगासिनो दङ। आसा गोजोननाय थाबाय एसे हारिमु नोंथां जितु नोंथाङा दिनैनि जि फोसावनाय सेसन कर्टआ फोसावनाय बिनि सायाव नोंथाङा खोब गुवारै बुंफोरना होबाय बेखौ जोंनि चेनेलनिफ्राय जानानै रोजा रोजा साबायखर थाबाय।